बाय राजा राजा नोंथांमोन हेनसाम मोखांफोरखौ देखायनो थाखाय ला So hello viewers, what is up? नोंथांमोना माबायदि दङ आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलावहाय बरायहरनाय जाबाय गासिखौबो। ओमफ्राय दिनै आङो आंनि लोगोनि रुमावहाय फैदों। मैयासो जोङो ब्लग मोनसे एंगारदोंमोन गुसेंग्रा जावनायनि। बिनि रुमावनो दिनै फैफिनदों। ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे सरप्राइज लाना फैदों आरोना। जायखिजाया बे सरप्राइजआ मा नोंथांमोना जुदि मोनथिनो लुगैदोंब्लाथाय नोंथांमोना भिडिअखौ लास्टसिम नायबायानो था आरो मोजां नाङोबाथाय लाइकबो खालाम, कमेन्टबो खालाम, शेयारबो खालाम। जायखिजाया वेलकाम बैक टू माय चैनल। जों सासे मानसिनि न'आवहाय थांनायदों नोंथांमोना बेखौ सिनाय हाखागोनबो जानो हानाय। So guys, जोंहा नै बिथाङा फैबाय। जोङो ओरैनो दावखोलांनोसै। Guys, जोङो नोंथांमोननि थाखाय बिदि गाज्रि लामाबाबो फैदों। लामाया एसे कन्डिशना गाज्रि जाना दङ। गाइस जोङो दा मोनफैबाय। जायखिजाया जों जायगाखौ रावबो सिनाया। ओमफ्राय जायखिजाया जों दा कल खालामनानै नायनोसै। दहायथ' जोङो कल खालामाखैमोन। कल खालामनानै नायनोसै। फन खालामबाय? कल खालामगासिनो। जोङो लोगोखौ लोगो हमगोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय सारप्राइज दं। ओइ ध्रुब, ओइ मायाव दं? आङो न'आव दंथ'यो। न'आव? ओइ जों नोंखौ लोगो फैदोंमोन। ओमफ्राय नोंसा न'खौ सिनाया जों दा नों फैनो हागोन नामा ससे? मायाव दङ माथिनियाव? जों नोंसोर गामिनि मा होनो बेखौ फिल्ड बायसायाव दं जों गुवार फिल्ड बायसायाव। ओमफ्राय जोंना दा सिटुएसना बेफोरबायदिनो आरोना दे 6टा बाजारनि उननिफ्राय ओंखारनो हाया। बेखायनो जों दा नाबा लोगो हमनानै थांसै आरोना। एसे आगोलालागै थांसै। बिथाङा जोंखौ कलाव होनहरदों एसे सिगांसिम फैनो हागोन होननानै। अ बाबा उपाय गैया। नैनाव करनाखै थाखाय। Big fan bro, big fan. Oh my god! दा मा न'आव थांनो नामा जाना लिसुफोर जानो? थांजायो। नावमानसो ओरैनो जाना जोङो लिसुखौ थांनानै जानोसै। गोदै माने दा नोंसोर अबे जखा टाइमाव फैदो एसे नांबावगौमोन। होमबाबो नेमान जालांदों इसोरो जों गामियाव फैदो। ओमफ्राय जों गामि लामाफोरा एसे बोरैबा जाना दङ आरोना। माने अखा हाबाथाय लेथ्रा जायो। ओमफ्राय जा न'खौ सिनायामोन नायमान। ओमफ्राय आंखौ बिसोर लिंहरबाय। ओमफ्राय आं दा एसे लांनो फैदो जोंहा न'से। लिसुफोरल' जाहोनोसै सिनायखौ गैया। ओमफ्राय बिदिनो दा सिटुएसना लोगो मोनदो दे। नै ब्र'खौ गोबावजों लोगो मोनदों आङो। जोङो गोदो बिदिनो जमा थालायोमोन। ओमफ्राय दिनैसो लोगो मोनबाय। मोजां नांदों दिनै लोगो मोननानै बिराद दिननि उनाव। So guys, बिथांनि गार्लफ्रेन्डआसो गाखोनो मोनदों। जों दा बिथांलानाव लिसु जादोंमोन। जोङो लिसुनि सिनेमेटिक स्पटखौ नोंथांमोना नुगोन दा। So guys, जों दा नै फिल्डआव फैदों। डिएन ब्लगआ जेराव बांसिन भिडिअखौनो बिनिफ्रायनो होयो नामा नोङो? बेयाव दोङो बुहुदानो दं दे बेयाव। जायखिजाया बेयाव मोजां बिराद मोजां लकेसनाव फैदों जोङो। बिसिनो सावरायलायनो होननानै। गामि सिंनि नेचारेल बिउटिफोरखौ नायनो मोनगोन आरोना। नेचारेल जों दा नै फैबाय जोङो जायगायाव। ओमफ्राय डिएन ब्लग नोंथाङा जोंनो नोंथांमोननि जायगाखौ मोजाङै एक्सप्लेन खालामनानै बुंनांगौ। अके र' दे। खुलुमबाय राजा नोंथांमोन। नैबे जोंनि गामिनि फिल्ड। गामिनि नामा कक्लाबारि। ओमफ्राय ओइ जाबाय एलपि स्कुल ओजों। ओमफ्राय नैबे मन्दिर। बेयाव बाथौ फुजा जायो गाइस। ओमफ्राय नेक्स्ट इयाराव गल्डेन जुबलि दोङो। नोंथांमोना फैनो हागोन सानबा जागोन नेक्स्ट इयाराव। नैबे ओजों फख्रि दोङो। बेनिफ्राय ओइ जोंबो दोङो सब रायजोनि गोजा आरोना। ओमफ्राय इयाव माने माबा मा होनो हांसो सिलारि बाफैयोमोन। दा बाफैथ'वाखै मार हिट नुयोमोन इयाव। ओमफ्राय नों हांसो सिलारिखौ गावफेराखै? ओइ इयाव माबासो खावना लांदों। माने गां गनाय थायोना बेफोरखौ मोनो आरो होसोबाथाय। ओइ मोनसे आखरनि गोजाबाथाय 500 थाइसे फाइन जायो।
ओमफ्राय जायखिजाया दिनैथ' जोंखौ DN ब्लगा मोजाङैनो लिसुबो जाहोबाय मोजाङैनो साहा लोंहोहरबाय आरोना बिसोरो माने टाइमा अबे जायगायाव फैदो बिसोरो आंनो खोन्थाहराखै फैनाय खोन्थाहराखै ओमफ्राय फैनाय खोन्थाहरबा आं माबा मोनसे प्रिपेरेसन खालामना दोननो हागौमोन सादिनलि फैबाय जायखिजाया जोङो सारप्राइज भाबावसो फैखादों आरोना नोंनो आं एसे लिंहरफिनगोन जोंहानाव हाखराव ना सारनो लिंहरगोन ओमफ्राय ओंखामफोर बरा जानोसै नोंथाङा भिडिअ नुगोन दे इसोरनि चेनेलावबो नुगोन आंनि चेनेलावबो नुगोन दा आरो सिटुएसना एसे बोरैबा जाना दं ना आंबो माने न'निफ्राय बारा ओंखारखायाखै ओमफ्राय ओरैनो भिडिअ खालामबाल'सो थांबाय दं बेलेगाव जायखिजाया आं बुंलायनो गोनां गैया बेयावहाय जे DN ब्लगखौ साबस्क्राइब खालाम होननानै बिथांमोनखौथ' बिथांनि भिउवार्सफोर दंखायो मेरला गाइस नैबे ब्र'खौबो सापर्ट होजासे थाब सापर्ट होलांबाय सापर्ट खालाम जायखिजाया जेन जोंनि बर' रावा एसे दावगाबावथो नङा होमबा खायसे जों माने बर'जों दा खालामदो ब्लग जों माने बेलेग जायगायाव थांनानै भिडिअ लाबाबो बर' रावजों खालामगोन बिदिनो बर' रावा एसे डेभलप जालांगोन आरो जायखिजाया जियानो जाथोंला गाइस नोंथांमोना बिदिनो DN Vlogs नङाने रामसियारि मेन लं लिभ जायखिजाया DN Vlogs रामसियारि मेन गासिखौबो सापर्टआव इदिनो लाखिबानो जाबाय आरोना गाइस नै गाइस बिथाङा बार्न आउट होयै बिराद खामफ्लङोजोबदों मानसिया लासैनो बिथाङा बाइकखौबो लाहांदों DN Vlogआव NS सानो आं बाइकखौ माने सेन्स खालामबाबो बाइकखौ दोनथारगोन फैसा गैयाबाबो किडनि मोनसे फाननाबाबो बाइकखौ दोनगोन किडनि मोनसे फानगोन बेलेग बाइक लाबगोन माने गंनै लाबगोन मजा जोंना बेखिनियाव थाथ'नाया जाथ'बाय जों बिदिनो मोजाङै बिदिनो रायलायलायबाय आरोना आरोबाव इसोरखौ मोनसे बेलेग साइडजों लांबावनि आं मोनसे साइडआव आरो गाइस नोंथांमोना माने एलबामफोर जुदि शुटिं खालामबा जों गामियावबो एसे मोजां दङ आरोना एसे मोजां दङ नोंथांमोना माने फैनो हागोन माने जों गामियाव बेलेग साइडआव दङ आरोना एसे मोजां जायगा नोंथांमोना जायफोरा DN ब्लगखौ डेलि लाइफआव डे टु डे लाइफआव नर्मेल नायनो लुगैयो नोंथांमोना नायनो हागोन दा आंनि भिडिअ मोजाङै देखायलांबाय थागोन आङो बिथांनि सिखाव खामानिफोरखौ देखायबाय थागोन आङो आरो इसोरो गामसा गाननाय नुगोन आं बुजा गामसा गाननानै लान्थि थिदोंबाय थायोमोन आरो बरियानो बिसोर कल खालामदो बोरैबा आवगायाव कल खालामदोंनो मोजां डाइरेक्ट न'आव थांनायबा डाइरेक्ट आङो गामसा जों आरो लामा सिना हानायमोन डाइरेक्ट थांनानैसो सुट खालामहैगोन जायखिजाया जियानो जादोंला गाइस जोङो बिराद गोबावनि उनाव लोगो मोननानै धेमालि खालामबाय न' सिङाव थाबाय थानो मानो बिदिनो गेजेर फै बिदि रुल्सफोरखौबो एसे फल' खालाम बिदिनो गामि सिंफोराव बिदिनो मालाबा बेरायनो थांनांगौ मानांगौ मोजां जायो गाइ मोनसे आरोबाव DN ब्लग मोननि गामिनि मोजाङै लकेसन देखायगोन बेखौबो नायनो थाखाय भिडिअखौ नायबाय था ना मा होनो भिडिअ बानायनांगौ जादों आरो जों नै दुब्लि गेजेरावसो सर्टकाट लाना फैनांगौ जादों बिराद मोजां लकेसनमोन नाथाय जोंनिया अखा हाना होबाय माने बावनाया आरो इ जायगायाव आंनि उन्दैनि मार हिस्टरि दं माने गामिनि खाथि खाना उन्दैयाव इफोराव गेलेफैयोमोन बेयाव आमाय जुमाय गेलेफैयोमोन बिथाङा फैयोनो नुदोंना नै खिनियाव जनानै खियोमोन बिथाङा ओमफ्राय बेयावनो दुगैयोमोन आरामनो साफानो बोरैबाय गाख्लानाय नुदाखै नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय दहाय अखा हादोंमोन अखा हानायखाय जोङो नैबे दलं सिङावनो थाखुमाना दंमोन आरो गाइस आङो फंसे बाथ्रा बुंदो जोङो मास्क लादो दे दा भिडिअआवसो लायाखै भिडिअ हामा मोना आरोना भिडिअआव जोङो हेन्डसाम मोखांफोरखौ देखायनो थाखाय मास्क लाथ'वाखै आरोना मारो नोंथाङाथ' दा जिहेतु इउटुबाव बिदि आगान सुरलांबाय नोंथाङा बिदिनो फरायनायफोरखौ बा एक्सट्रा माबा मोनसे हबिफोर दंबा बेफोरखौ लाखिनो सानदोंना सानाखै बेफोरखौ जों मिथिनो लुगैदों माने दाथ' सिटुएसना कर'नाबो जाना दंथ'यो ओमफ्रायथ' ओरैनोथ' दा फरायनाय दङ ना दाथ' नोंथांमोनाथ' सोरबाफोर जुदि आंनि चेनेलनिफ्राय नायदोंबा मिथिखागौ आं दा डिग्रि थार्ड सेमिस्टार होननानै ओमफ्राय आंनिया दा माने मेन टारगेटआ जोंहा माने न'खरनिया जायखिजाया इदि भिडिअफोर खालामबाबो माने बिएखौ माने कमप्लिट खालामनो होयो आरोना आं दा माने सानो बिएखौ कमप्लिट खालामगोन बेनि उनाव जायखिजाया माबा मोनसे जों आगान सुरगोन इउटुब लानानै सुरफागोन माबा मोनसे आगान जायखिजाया माबा मोनसे सुरगोन आरो आगान बिदि इउटुबाव एफा मोजाङै एफा थाबनो बिदि ग्र' जानानै बोरै मोनदों दानि जिखौनो माने इउटुबाव
ग्र' जाबाबो लोगोफोरनि सायाव गाहाम नाङो आरोना माने लोगोफोरानो फार्स्ट सापर्ट होदों आंखौ माने जुदि सापर्ट होबाय थायोबा होमबानिया माने एसे मोनसे जस मोनो आरोना भिडिअफोर खालामनो ओमफ्राय खायफाफोर बिदिनो इउटिउबार जानो बिराद गोसो जायो मानसिफोरा बिदिनो भिडिअ बानायो मबाइलजोंनो नोंथाङाबोथ' मबाइलजोंनो बिदिनो स्टार्ट खालामदोंमोन जुदि नोङो इउटुबाव जसबाथाय होमबानिया माने रावखौबो सानना आरोना पाब्लिकफोरखौ नों जुदि इउटुबाव जस होमबाना नों इउटुबाव आगान सुर आरोना बेनिफ्राय इदियाव माने आगान सुरनायाव इदिनो इउटुबखौ इदिनो साबस्क्राइबारानो जा गैया भिउसानो गैया इफोरखौ माने डाउन एख' जानो आरोना गोसोआव नों माने जेखौ जुदि इउटुबाव जसबाथाय इउटुबाव आगान सुरनां मोनसे टाइमाव माने ग्र' जानो चान्स थाखायो खस्थ' खालामबासो फिथाइखौ मोनो गोदै मोनगोन जायखिजाया जियानो जादोला बे भिडिअनि एन्डिंखौ मैया नोंथांमोना मोनाखैमोन आंनि भिडिअनि एन्डिंखौ आं होनो हायासै जायखिजाया दिनै आंनि भिडिअनि एन्डिंखौ आङो डिएन ब्लगजों लोगो नांनानै मोजाङै एन्डिंखौ होनो नाजादों आरोना अके गाइस आं जायखिजाया जोबोर मोजां नांदों आरोना आंथ' नैफोर लोगोफोरखौ ओरैनो लोगो मोनखायो ओमफ्राय दिनै नैबे ब्र'खौ दिनै माने गोबावजों लोगो मोननायनि थाखाय गोसोखौ बांसिन गाहाम नांदो लोगोफोरजोंबो थानानै गाहाम नांदो आं आरो न'निफ्राय माने भिडिअ खालामाबा न'आवनो थाबाय थायो आरोना ओंखायनो माने दिनै लोगोफोरजों फैबाय इयाव ओमफ्राय आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलनिफ्राय नायदोंबा नोंथांमोना आरोबाव सापर्ट होबानो जाबाय माने शेयार खालामबानो जाबाय आंथ' दा दिनै भिडिअ खालामाखैना आंनि चेनेलाव खिन्थु आङो मोनसे टाइमाव आंनि चेनेलाव भिडिअ खालामगोन नैसोर ब्र'मोनजों थानानै खालामगोन आङो ओमफ्राय दिनै साडेनलि जानायखाय आं माने आंनि दिनै चेनेलाव भिडिअ खालामासै आङो होमबाबो नोंथांमोना सापर्ट होलांबाय था मानो होनबा जोङो बर' रावजोंनो भिडिअ खालामदो नोंथांमोनाथ' एसे बुजिखादो नोंथांमोना जुदि सापर्ट होआबा जोंखौथ' गुबुन हारिनिया सापर्ट होखाया स' गाइस दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना मोजाङै नायनानै बिसिम नायदोंबाथाय मोजां मोनदों जानो हागौ जायखिजाया भिडिअखौ नोंथांमोना लासिम नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय नोंथांमोना बिदिनो नायनानै भिडिअखौ सापर्ट खालाम एसे एनला होमबानिया जोंबो गोदान भिडिअ लाबोनो नोंथांमोननिसिम बिदिनो मोजां नाङो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबाथाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बेल आइकनखौ थुना लाबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां नांदोंबाथाय कमेन्ट खालामनो दाबावगोन स' थेंक इउ फर वाचिं